YouTube channel. लोगोफोर दिनै सानदेखाय एसे ओंखारलायबाय ओमफ्राय जोङो दा माने बाजैयाव थांगासिनो दङ 6 माइलनि बाजैयाव आरो ओंखाम जाहैनो डिनार खालामसै दिनै एसे ओमफ्राय दा माने इउट्युबाव बिराद मानसिफ्रा सबाय साम' अमा बेदर मैथा तात होगासिनो दङ ओमफ्राय आङो नुनानै बिराद लुगैखुमागासिनो दङ ओमफ्राय दा संनानैबोथ' जानो हाला मोनला बिनिखायनो दिनै जोङो एसे बाजैयावनो सबायजों साम'जों जानो थांगासिनो दङ दा नायनोसै माबायदि मा मोनजायो दा लोगोफोर नोंसोरबो नायलांफाबाय थादो आंनि भिडिअखौ जों दा थांगासिनो दङ थिगसे जानोसै दिनै साम' लोगोफोर आङो मोनायावल' खालामनाय जायो भिडिअखौनो साननो हागौ मा मोनायावल' मा एबारनिफ्राय सेस्था खालामनोसै सानावबो भिडिअ लानो 6 माइल मोनबायना ओंखाम उखैनाया हाला लुगैनानै ओंखाम उखैसिनथारलायबाय लोगोफोर नै दासो मोनोसै बिराद मानसि खोमा आयौ थैथारदों दिनै सानडे ना मानसिफ्रा जाफैदों खोमा बिरादनो गारियाबो जामसिबाव अबाव दोनबावनो दाना जारलासो जासिगोनहाय मोनफैबाय लोगोफोर बे बाजै हटेलानो जादों गुवाहाटी 6 माइल जयानगर होनो ओमफ्राय दा उल्लुबारियावबो ब्रिज खाथियाव हनुमान मन्दिर खाथियाव खुलिबाय आरोबाव गोदानो जायफ्रा जाफैदों बिसोर मिथिखागोन आरो जायफ्रा जाफैयाखै बाव फैनो हागोन आरो बयनिबो थाखायथ' गावबागाव ट्रेडिशनेल ओंख्रिखौनो साबसिन मोनखायो जेरै अनला नारजि आंबो बिराद मोजां मोनो अनला नारजि ओमफ्राय जोङो दा बहाय जानो नागिरबाय ओमफ्राय नाथाय जोङो साम' जानो फैदोंमोन जों साम'खौ मोनजायासै मानो होनबा दिनैहाय गैया आरो कर्मचारिफ्राबो खम ओमफ्राय बेनि थाखायनो जोङो बेलेगसो जानांबाय आरो ओमफ्राय नारजिबो गैयामोन ओमफ्राय अनला दङ आरो दा जों बेखौनो जानानै थांनोसै दा नोंथांमोनहाबो जानायखौनो नायलांफाबाय थादो लोगोफोर जों जानायाथ' जाखांबाय ओमफ्राय साम'खौनो मोनजायासै दिनै साम' जानो थांनाया दाउसो नासो जानांबाय दिनै दा बेखौनो जानानै फैबाय आरो दा माइनि जि लाइट होजोब्बाय ने स्ट्रीट लाइट लोगोफोर जों दा फुल लांनो फैदों एसे नै बन्द जाबाय गैला खैथा जाबाय 9:30 जाबायदां ना बन्द जाबाय दिनै लांनो मोननाय नंला गाबोन लांनोसै देरिद्राय जाबायना ओंखारनाया लोगोफोर नै जों दा स्ट्रीट फुड जेराव मोनो बिथिंजाय फैबाय ओमफ्राय बेवहाय सानडेयाव बिराद मानसि जायो आरो ओमफ्राय बेयो कटन कलेजनि फ्रन्ट साइडआवनो दङ नेहरू पार्क खाथियावनो ओमफ्राय सानडेबा बिराद भिर ओमफ्राय दिनै अखा हानायखाय एसे मानसिया खम जादों एसे जाबोबाय गावसोरसो लाखिजासै एक्चुअली आं स्नेक प्लान्टसो लांनो फैदोंमोन आवगोल आं स्नेक प्लान्ट होनबानो नामखौ खोनानानै बोरैबा मोनोमोन स्नेक होनबा ओमफ्राय दा बयबो होनोना बेयो एयार पिउरिफायार ओंखायनो माने लांनो फैबाय आरो ओमफ्राय दा बन्द नालाय मोनासै दा बेनोसै लोगोफोर आंनि भिडिअआ दिनैना स' थेंक इउ एभरिवान एन्ड गोजोन्थों एन्ड गुड नाइट एभरिवान